खुलुमबाय दिनैनि NBA NN चेनेलनि बड' गार'नि खौरांखौ फरायदों आं श्री श्रीजित बैसोमुतियारिया। दिनैनि जोंनि गाहाय रादाबाव दङ बडलेण्डनि दाबियाव एबसुआ गोलाव हानजा सुरदों आरो क'क्राझार सायाव गेलेगिरि सायख' खुंनायनि लाहार फाहार खालामदों। दानिया खोनासंदो आबुं रादाबखौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोख्रैनो आलादा बडलेण्डखौ सोरजिनांगौ आरो बडलेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रोखा खालामनांगौनि दाबिजों चिरां जिल्लायाव बिस्तिबाराव मोनसे बेसेबा गेदेर सुबुं हानजा सुरनाय जायो। बर'फोरनि बेसेबा गोबाव बोसोर नाङै सुबुं दारारि खान्थिजों सोमावसारबोनायखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनायजों लोगोसे मिरु सरकार आरो रायजो सरकारा बर' माहारिनि संबिजिरारि मोनथायखौ गनायथि होयो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांनाय जादों। चिरां जिल्लानि खासिकत्रा सारियालिनिफ्राय जुरिजेननाय बडलेण्ड दाबिनि गोलाव हानजा सुरनाय हाबाफारियाव चिरां जिल्लानि सदर काजलगावसिम रोजा रोजा बर' सुबुंफोरा बाहागो लायो। एबसु, PJSCBM आरो NJBPनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे मोनफ्रोम थाखोनि रायजो राजाफोरखौ हाबाफारियाव बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। बेनि उनाव काजलगावआव थानाय गामियारि स्टेडियामनि गेवलां फोथाराव मोनसे जथुम्मा खुंफुंनाय जायो। जथुम्मायाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि प्रमद बर', गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, PJSCBMनि लेङाइ गाहाय लेंथुमगिरि गर्जन मुसाहारि आरो रायजो सभानि बारग' MP उखावगोरा ब्रह्ममोनहा आलादा रायजो मोनागौमानि बर' माहारिनि सोमावसारनाया सोलिबाय थागोन होनना बुङो। जोंखौ बुंदोंमोन जों पावाराव फैयोब्ला भारत सरकारखौ जों दायोब्ला अब्ला जोङो नोंथांमोननि बड'लेण्डनि जेंनाखौ गरखालेण्डनि जेंनाखौ बिदर्भनि जेंनाखौ बिथांमोना सुस्रांनानै होगोन होननानै जोंनिखौ बिथांमोना मोनसे साप्लिमेन्ट खालामनानै लिरदों। नाथाय बिदर्भनि बिथांमोना दानि जि इउनियन मिनिस्टार नितिन गाडकारि मोनसे समनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथाङा एफिडेभिट खालामनानै कर्टनि लेखायाव लिरनानै होदों जों पावाराव फैयोबा नोंथांमोननो बिदर्भ रायजोखौ होगोन होननानै। दा दिनै बेखौ लानानै बिजेपि सरकारा बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा हां सरथे जादों। फैगौ पार्लामेन्ट इलेक्सननि सिगाङाव मा खालामनो मा बुंनो बिथांमोना हां सरथे जादों। जों खोनानो मोनदों दाख्लै बावैसो पार्लामेन्ट जानाय समाव नरेन्द्र मदि बिथाङा पार्लामेन्टआव बुंदों जाहिर खालामनानै बुंदों बिजेपिया सोरजिनाय उत्तराखण्ड झारखण्ड छत्तीसगढ़ रायजोआलायनो बिराद जौगालांगासिनो दङ। कंग्रेसआ सोरजिनाय रायजोआ बेले बेजे जादों तेलेंगानाया बिथाङा जाहिर खालामनानै बुंदों। जुदि खोथाया बिदिनोब्ला दिनै बिथांमोना जोङो थाबैनो बड'लेण्डखौ सोरजिनानै होनांगौ आरो बिथांमोना जाहिर खालामनो हागोन बड'लेण्डआबो मोनसे जौगासार रायजो जागोन भारतआव बिथांमोना जाहिर खालामनो हागोन। मैं नरेंद्र मोदी जी से यही विनती करता हूँ, यही अपील करता हूँ, जो भाषण आपने पार्लियामेंट में रखा और जो आपने बोला पार्लियामेंट में कि बीजेपी ने उत्तराखंड झारखंड छत्तीसगढ़ राज्य बनाया और अभी उत्तराखंड झारखंड छत्तीसगढ़ राज्य तरक्की कर रहा है, उन्नति हो रहा है, आगे बढ़ रहा है। अगर आप ऐसे ही जाहिर करना चाहता है, ऐसे ही बोलना चाहता है, ऐसे ही सीना तान के आपका भाषण रखना चाहता है पार्लियामेंट में, आप बडोलैंड भी बना दीजिए क्योंकि बडोलैंड आपका प्रोमिस था। अभी जो इलेक्शन कमेटी का प्रेसिडेंट शिव गोलमेलो ने बताया आपने पैलेस्टाइन में जाके पैलेस्टाइन के इंडिपेंडेंट सोवरेनिटी की बात किया। आपने जाके बोला पैलेस्टाइन इंडिपेंडेंट सोवरेन होना चाहिए, लेकिन आपका जो सोवरेन इंडिया है इसमें हजारों लाखों करोड़ों नागरिक अपना अधिकार नहीं मिल रहा है।
দিছি কন্টিনিউ হব আৰু বিভিন্ন কাৰ্যসূচী অলৰেডি আমাৰ হাতত আছে অনাগত দিনত আমাৰ যিটো আন্দোলন এইটো তীব্ৰতৰ আমি কৰি যাম বুলি চৰকাৰক বাৰম্বাৰ সকীয়াই আহিছো কিন্তু চৰকাৰে এই কথাটো কাণসাৰ দিয়া নাই আজি ইয়াত তেখেতসকলে কৈ আছে যে অসমৰ এডভান্টেজ অসম কৰিব বিল্ডিং বনাব 65 মহল বিল্ডিং বনাব অৰ্থনীতি উন্নতিৰ কাম কৰিব কিন্তু আজি যিটো ছচিঅ' ইকনমিক যিটো প্ৰব্লেম আমাৰ যিটো ছচিঅ' পলিটিকেল যিটো প্ৰব্লেম জনজাতি জনগোষ্ঠীয় যিটো আইডেণ্টিটি কালচাৰৰ যিটো প্ৰব্লেম এই প্ৰব্লেমটো এড্ৰেছ কৰিবৰ কাৰণে এই কিঞ্চিত আগবাঢ়ি অহা নাই গতিকে আজি উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত যদি শান্তি লাগে অকল নাগা চুক্তি কৰিলে নহব বড়োসকলৰ আজি NDP আলোচনা কৰি আছে বহুত বছৰ হ'ল NDPয়ে যিটো শান্তি আলোচনা এইটো সমাপ্ত কৰিব লাগিলে বড়োলেণ্ড সমস্যা সমাধান হ'ব লাগিব আজি গণতান্ত্ৰিক আন্দোলন বড়োসকলৰ চলি আছে এই গণতান্ত্ৰিক আন্দোলনৰ স্থায়ী সমাধান আমি বিচাৰিছো আজি আলফাৰ লগত তেখেতসকলে আলোচনা কৰিছে NDA চীনৰ লগত আলোচনা কৰিছে কিন্তু NDP আৰু বাকী যিবিলাক আজি বড়োসকলৰ যিখিনি সশস্ত্ৰ সংগঠন আছে তেখেতসকলৰ লগত আলোচনাটো হ'ব লাগিব আৰু যোৱা এপ্ৰিল মাহত যিটো পলিটিকেল দ্বিপাক্ষিক বৈঠক হৈছিলে ৰাজনৈতিক মহলত এইটো আজি 1 বছৰ হ'বলৈ গৈ আছে পুনৰ এইটো আলোচনাটো হোৱা নাই এইকাৰণে আমাৰ দাবী অতি শীঘ্ৰে পলিটিকেল পৰ্যায়ত ৰাজনৈতিক পৰ্যায়ত আলোচনা হ'ব লাগে বড়োলেণ্ড সমস্যা সমাধানৰ কাৰণে পলিচি ডিচিশ্যন হ'ব লাগে আৰু বড়োলেণ্ড সমস্যাৰ স্থায়ী সমাধান আমি বিচাৰিছো क'क्राझार सहरनि खान्थालगुरियाव थानाय साइनि स्पेशल एरिया गेम्स सेन्टाराव रोंगौथि गोनां आरो गोसो गोनां गोदान जाखांफु गेलेगिरिफोरखौ सायख'नायनि थाखाय मोनसे बादा खुंनायनि लाहार फाहार खालामदों होनना क'क्राझार साइ SLG सेन्टारनि बिबान सामलायथगिरि प्रदीप कुमार ब्रह्मआ मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों ब्रह्मआ मिथिहोदों दि सायख' बादाखौ फैगौ 17 आरो 18 फेब्रुवारियाव खुंनाय जागोन फुंनि 8 रिंगानिफ्राय जानो गोनां सायख' बादानि गेजेरजों आर्चारि एथलेटिक्स फुटबल जुडु काराटे टाइकन्ड' उसु काबादि आरो हकीनि थाखाय 12 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोनि हौवासा हिन्जावसाफोरखौ सायख'नाय जागोन होननानैबो ब्रह्मआ मिथिहोबावदों रादाबखौ फोजोबनायनि सिगां फिन आरो गाहाय रादाबखौ फरायफिनदों बडलेण्डनि दाबियाव एबसुआ गोलाव हान्जा सुरदों आरो क'क्राझार साइआव गेलेगिरि सायख' खुंनायनि लाहार फाहार खालामदों दिन रादाबा एसेनोसै गोजोन्थों।